भेरगावनि खाग्राबारियाव दै लोमसारनाय गामि नखरफोरनो सावस्रि बिफाना जेबो राहा लायाखै। लोमसारनाय जायगाफोराव सेनिटाइज खालामनो रायजोनि दाबि। थांनाय 1 आगस्ट समबार खालि सुख्लाय दैमानि दैया लोमस्रावनाय जायगाफोरा रानबायब्लाबो आथिखालाव गिथावना थासारिया बेरखांदों। मानोना राहाबादायाव थानाय रायजो राजाफोरा दै लोमसारनाय गामि नखरफोराव दै रानबायब्लाबो न'आव थांनो हानायनि एबा थानो हानायनि राहा गैया। मानोना दायो बे न'फोरा हाब्रु गेसाव गोफोनफोरजों आबुं जानानै दंसै। नाथाय उदालगुरि जिल्लानि सावस्रि बिफाना बै जायगाफोरखौ सेनिटाइज खालामनायनि जेबो राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै। भुगिनांनाय रायजो राजाफोरनि राहाबादायाव थांनानै सुलाद लाहैनाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव रायजो राजाफोरा बुंसारो। लोगोसेनो लोमसारनाय गामि जायगाफोरखौ नायदिंहैनानै दुखुनांथाव थासारिखौ नुनो मोननाय जादों आरो रायजो राजाफोरा बे खोथाखौ फोरमायो। खनसे फैदोंमोन ओरैनो जास्ट नायना थांबाय आरो खिन्थु गामि गामि गिदिंहैयासै बिसोरो। दाथ' जोंनि न'खरफोराथ' बहुद लोमनानै हाब्रुजों थुफबना दोङो ना, दा न'आव थानो हानाय केपासिटियानो गैया दा। ओमफ्राय दा हाब्रुफोरखौबो बोखारनो थाखाय आरो बिनि उनाव बहुद बिजानु बुस्थु फैदोंथ', बे हिसाबै दा मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय जेनेबा न'फोरखौ जायगाफोरखौ सेनिटाइज खालामनांगौ। ब्लिचिं पाउडार बिथिं फिनाइल आरो सिट्रनाला बेफोरखौ नांगौ जादों आरो दा मेडिकेल बिफाननिफ्राय दा बेफोरखौनो जेनेबा सहाय मोननो थाखाय आङो खावलायबाय। जानाय लोंनाय थानायाथ' दा नैबेयावहाय थिगानो होननांसिगोन, खिन्थु दा बिखेखকৈ जों बेयाव थाबाय थानोथ' हायाना, खैदिनखौ थानो जोङो। बेनिखायनो दा न'आव थानोबो दा थानो जिहेतु राहा गैया आरो जेनेबा राहाखौ खालामना लाबाबो जिखिनि दैबानाजों बुसोमबोनाय बिजानु बेमार बिजानु बेफोरखौ सेनिटाइज खालामनो थाखाय जोबोद गोनांथि आरो दा बेखौनो आं खावलायो जे मेडिकेल बिफाननिफ्राय बेखिनिखौ खहाय खालामो आरो। साननै माबा होबाय, बिथांमोना चेकआप खालामबाय, बिनि उनाव गुबुन गुबुन केम्पआवबो थांबाय थांनाया, खिन्थु दासिम जेमा न'खर न'खर थांनानै बा इन्डिभिजुवेल माने बिथांमोना माबा लायाखै आरो जेनेबा धर जेरैबायदि माबा लानांगौ बडि चेकआप खालामनांगौ बिदि खालामाखै। जों नुदों दायो गोबां गामि ओनसोलफोरा जिहेतु लोमस्रावना थांबाय, दायो दैया रानलांदों, खिन्थु रानलांनायनि उनाव जेसेबांखिनि राहा लानांगौ, मानोना बेहाय मुलिफोर सारनो नांगौ, बेफोरखौ खालामदों। DDT माबा माबि साराखै, जेबो साराखै आरो भिजिटबो खालामाखै जेनेबा। बेखायनो सरकारखौ मा होनना खावलायो? सरकारा आं सानदों मेडिकेल डिपार्टमेन्टआ माने थाबैनो बेखौ बेबस्था लानांगौ आरो जों EMखौ बुंदों, लकेल MCLAखौ बुंदों जे थाबैनो बेखौ राहा लानांगोन, खिन्थु दासिम मोनफैयाखै आरो दा दसे उनाव मोनफैयो नामा बेखौ मिथिया। बेबायदि जानाय लोंनाया पुरा मोनदों आरो नै जेनेबा जिखिना मोननांगौ मोनदों, दालि आलु मोनदों। नाथाय सावस्रि बिफाननिफ्राय बै माने गामि ओनसोलाव माबायाखै, नायगिदिङाखै, सेनिटाइज खालामाखै, ब्लिचिं पाउडार सारनांगौ साराखै। दा दमखलफोरा कुवाफोरा हयथ' लोंनायनि परिबेस गैया, दा बेयाव हयथ' बे उपाय गैया बेफोरखौ लोंनांदों। लोंनाया जुदि माबाफोर बे लोंनानै जुदि माबाफोर जायोबा बिनि माबाया जिथु रिक्सआ जेनेबा मेडिकेल डिपार्टमेन्टआ थागोन बायदि नाङो आरो जेनेबा। एग्जाम जाबाय दं, एग्जाम जाबाय थानायनि गेजेराव जों न'खरावनो मोजाङै फरायहोनो हायाखै, गथ' गथायखौ थाफैनो हायाखै जोङो। मा खालामनाया मोजां जागोन, बेनिखायनो जोंनो मेडिसिनफोरखौ थाबैनो खालामना होनांगोन सरकारा। गासैबो जाबाय। मा जादोंमोन बेहाय? एकदम समबारि खैथा बाजामोनलै जोंनिया 4ता फुंनि 4ता सारितानिफ्राय दैया ग्लाब ग्लाब फैनानै जोंखौ लोमला फैनानै बेखिनि न'खरखौ जेनेबा गाज्रि खालामना गालांबाय। ओइनै स्कुटि लोमलांदो, जोंनि न'खरा खहा जालांजोब्बाय, नै बायलांजोब्बाय। बेखिनिनो आरो जोङो बांद्रायबो रोङा, नुखादो आरो नोंसोरनो। दा रानबाय जेनेबा, दा राननायनि उनाव खिन्थु माने दा थानो हानाय बिराद गाज्रि जाबाय परिबेसा दायो। एसे मोनामनाय गेजेराव बोरै थानो जोंलाय? दा बेनिखायनो बै माने मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय नोंथांमोननो बे सानैखौ ब्लिचिं पाउडार माबा माबि मुलिफोर होफैदों होफैयाखै? होआखैलाय, दाबो होफैयाखै? जेबो मोनाखै, जों जेबो मोनाखै। सारा एकदम बेनिखायनो जोंनियाव बुंनो होननानै थाबाय थादोंमोन।
गैया जेबो गोजोनो नुदो गैया जों थेवबो जों साफा खालामना लाबाय थादो रावबो जुदि नायनाय गैयाबा सोर फैगोन जों बेखौबो मिथिया नङा होमबा सार दा ओरैबायदि जोंनि गेसाव गोफोननि थाखाय मोजां जानायनि थाखाय सिट्रनाल फेनेल आरो मा मोनथाय ब्लिचिं पाउडार बेफोरखौ होफैबा थाबैनो जों मोजां मोनदो सारमोनखौ नङा होमबा जों जेसेबांखिनि गुबुना दङ गेसाव गोफोनाव बेफोरनि थाखाय जि नांगौ बिसोरथ' मिथिखायो दा जों बांद्राय बुंनो रोङा बेंग्रि मानसि नङा होमबा बे गेसाव गोफोननि थाखाय मा बुस्थुखौ नांगौ इसोर सारमोनानो मिथिखायो नंगौना नङा रावबो गैया नालाय जोंहा दा जोंबो फरायनायाबो लानो रोङाखै बेंग्रि मानसि बिदिखौ इसोर नायनांगोन जोंखौ जोंबो बुंना लानो हायाना